आच्छा बार' थाइबानि लारु नोंसालाया फैगासिनो दंनो गुवाहाटीनिफ्राय धल दामदो खाम दामदो सिफुङा सुदो टरेर' टरेर' होनलायलायनाय सेरजा दामदो गगिलिंग' गगिलिंग' होनलायनाय मानोथो सिरि बन्थमुरि बायदि जिरायनानै थाबाय थाखो दामनांगौबा दामगोनबो आरो नोंलाय मा दामनो रोंगौ खालि खुगाल'सो दामनो रोंगौ नोङो पे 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 थां थुं थिं थां थुं बेफोरबायदि मा बुङो बुंबाय था बुंबाय था बुंबाथाय हो आरो खोनासं नोंसाजो अफ्रि रानिखौ आङो जानुवारिनिफ्राय हस्टेलाव दोनहरनोसै मानो न'आव थानानै मा खालामगासिनो नुवाखै नोंसाजा मालाय सेंग्राफोरजों लोगो हमलायबाय थायो हाग्राबारियाव बेनिखायनो बेखौ न'आव दोनला इलेक्सन जानाय समाव आंनो जेबो डिस्टार्ब नांथारा ओरैनो अपोजिट पार्टिफोरा मा चाल खालामखुमाबाय थागोन बेनिखायनो आङो फिसाजोखौ गोजानाव दोनहैनोसै आंना दाउखा बेथायानो बेस्ट बिराद मोजां गथ'आ दाउखाया बेसो बे न'खरखौ गोजौआव लांगोन बायदि मोनबाय एमाव राजायाथ' मालाय प्यार का दिबाना जानानै दं गोसो थोनायनि बारहावाया ओरैबायदि नांफुनानै दङ एमाव राजानाव जेब्ला गोसो थोनायनि बारहावाया मोदोमनिफ्राय स्रां बुस्रांलांगोन होमबासो बियो आफा जाफैगोन अब्लासिम आं जेबो बुङा आंना दाउखा बेथायानो बेस्ट खालि हिनजाव आखल लानायखौसो एसे बोरैबा मोनो आं माने हिनजाव टाइप ड्रेस गाननो नागिरो ना मानसिया माथो जाखो जिउआ जोंना मोनसेल'सो बयबो बुङो जिउ मोनसेयाव मा खालामनांगौ खालाम गावनि लुबैनाय बायदि होननानै हा हिनजावनि दख'ना गाननानै मोजां मोनो ना स्कार्ट गाननानै मोजां मोनो गानथों आरो नोंहाय अमा बेदर जानानै मोजां मोनो गुबुना मोजां मोना बे मोजां मोनि मानसिफ्रा नोंखौ माबा होननांगौ अमा रायख' होननानै बुंनांगौ लजिक दङथ' आरो नोंनि खोथायाव जियानो जादोला एमाव बेथाखौथ' आं न'आव लाबोआलै बेखौ साननैसो खस्थ' होआगौ मानि आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा मानसिफोरा बुङोना दाय मावनाय लोगो लोगो निमाहा होनांगौ होगोन निमाहा नाथाय मानसिखौ जेब्लासिम खस्थ' होआ ना रावबो खस्थ'खौ बुजियाब्रा नों मानसिखौ खुगाजों जेसेबां बुजाया माने बे मानसिया एखे भुलखौ मावागौ माने एखे थासारिजों माने थाङागौ माने बुजिया मिथिबाय मानसिफ्रा बुंगोन बथल गोबाय आथिङाव हाबबा सायो नाथाय माबायदि सायो बे मानसिया बथल गोबाय जानांगोन आथिङाव होमबासो मिन्थिगोन बेनिखायनो एमाव बेथायाबो संसारनि दाउ झालाखौ लोंथोंसै बाला गुदुङाव गानानै गब्लथोंसै होमबासो मिन्थिगोन मानसिफोरा बिदिनोब्ला हाबा जाखांनायनि उनावसो मानो फस्थायो मानो होनोब्ला बे हाबा जायैनि सिगां जेबो मिन्थियामोन जेब्लासिम जों बुस्थुजों मोगा मोगि जाया गाज्रि बुस्थुआनो जा मोजां बुस्थुआनो जा जों मिन्थिया बेनिखायनो एमाव बेथाखौ सानो आं संसारनि बालायाव खेबसे गाब्र'नानै नायथों बेसेबां गुदुं बेसेबां खामखांनाय मोनथिबासो बुजिगोन दे जाबाय दे आं एमाव आबाखौ नायनानै फैनि मोनफैबायदां आदामोननाव मा खालामलै आं हले न'आव लाबोआ दे नोंहा लाबो आरो आंहा नाहैनि मा जादों गावनि फिसाखौलाय आच्छा बार' थाइबानि लाल मा जाबावगोनब्रा इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो टिकेटखौ होनो हामारगोन ना हामाराब्रा दुलाय मेदामा हारसिंसो जे माथो बुंब्रा दासिमबो आंनि इमेजखौनो क्लियार खालामाखैब्रा अफिस फारसे खारलांनोसैलै दा बे नेवलानि भिडिअनि थाखायनो आङो ओंखारनोबो हाया जाबायना साला स्वाद नेवलाया बेबो आंखौ जागारगासिनो गथ'आ रागाजों माजों आंबो बुफ्लांबायलै साला स्वादफोराबो भिडिअ खालामखुमानांगौना आयै लानानै फैबाय आं नोंसोरजोखौ दे मोजाङानो जाबाय आवगालि एबारनिफ्राय खारलु खारला खालामबाय थानांला न'खरनि मान सन्मानखौबो एसेबो नायनो रोङा नामा नोंलाय मोजां मोनबानो इसेबां खाना जाथारनांगौ बे नङा दानि जुगाव मोजां मोननायजोंल' मोनजाया आखायाव थाखा फैसा गैयाबा पावार गैयाबा रावबो नोंसोरखौ नायफिना बेनिखायनो गासैबो खामानिखौ सानै हयै मावनांगौ नोंथ' इसेबां गिदिर न'खरनि फिसौजो जानानै एसे बुजिनांगौना फावगालि जे नोंनि आखायावबो न'खरनि दायित्व दङ होननानै नोंहा माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला नोंनि बिमा बिफा आरो आंसो मोनगोन साजाखौ बेनिखायनो सानै हयैसो मावनांगौ आबै आं सरि आबै आं नोंसोरखौ दुखु होबाय जागोन दे आरो एमाव राजा आबै नोंसोरथ' जाबायदि खामानि मावबाय थाङै थुङै दा न'आवनो फैनांबाय दा आं बारा बुंला बे न'आवनो मोजाङै थादो समा जाबाथाय माबा मोनसे खालामनानै होगोन दे जों आरो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो जाहाथे नोंसोर जेबो बदनाम बसि जानाय खामानि मावा जागोन दे होमबालाय आं थांनोसै मिटिं मोनसे दङ आच्छा फावगालि आरो एमाव राजा खोनासं नोंसा आयाथ' गाबोन फुङावनो सफैगोन बेनिखायनो बिनि रागाजों मोगा मोगि जानो थाखाय थाग थियारि जानानै थाखा खोनाबाय जागोन दे आफा ओमफ्राय एमाव राजाखौ बहा दोनगोन आफा बानलु बेदांनि रुमनि खाथिया बेयो खालिखा दा बेवहाय दोनबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर सानैया जेबो गोरोन्थि खामानि दा मावसै एमाव राजा जागोन दे होमबालाय मानसिफ्रा फ्रेस जाहैदो एमाव आबा आयै माबोरै दं आयै नों मोजांबानो आंबो मोजां आबा फिसाफोरनि मोजांबानो बिमाफोरा मोजां जाखायो आदा नारजि जोबोद गोजोननाय थाबाय फिसाफोरखौ लाबोनायनि थाखाय दे जेबो नङा फै न' सिङाव जिरायफै नाङा दे जिरायबाय थाथ'ला एमाव आबा थौदो न'आव थांनोसै
आयै आंखौ गाज्रि मोननाङालै आं आफाया लिंहरा गाबोनो न'आव थाङालै आं बेवहायनो थागोन हानोमफानि रागाखौनो इसिबां गाज्रि मोनबाय हानोमफायालाय ओरैनो रायगोन आरो आयै आंखौ निमाहा होलै आं थाङा हांग्रिमोनदि खाथियावनो दंखायो दे बारा गोजानाव गैया एमाव राजाया साननानै ला टाउनाव फरायहैनो दोनहरदों होननानै आयै आं नोंनि खाथियावनो दं नोंखौ आं गोसोखांबानो फन खालामगोन नों गोसोखांबानो आंखौ नायनो फैबानो जाबाय ना नों बांद्राय साननाङा आयै आं नोंजों जेब्लाबो दं अब्लाबो आरो हा न'आव थानानै न'आव थायाबा बेवहायलाय बोरै थानांगौ जाखो आं बेवहायनो थागोन जोंहानाव थाबाबो जेबो नङा दे आंनि फिसाखौलाय बोरै गालांनो आं बेवहाय थौदो आबा आयै आं थाङालै आं सम आरो सुजुगा मिलायबा थांफिनगोन आयै नों दिनै न'आव थांदो थां नंगौ आबा औ आयै बांद्राय जिंगासिनाङा दे हांग्रिमोनदि एमाव राजाया आंनि न'आव मोजाङैनो थागोन दे होमबालाय नोंसोर माखौ मोजां मोनो बेखौनो खालामदो एमाव आबा आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव दा थांदे आबा आं जेब्लाबो नोंखौ मोजां मोनो आबा नों गोजानाव दा थांदे आबा जागोन दे आयै बे बाराव आं नोंखौ गारनानै जेरावबो थाङा दे हे आबा आं गाबोन फैफिनगोन जागोन दे आयै होमबालाय आं थांनोसै आदा नारजि आंनि फिसा एमाव राजाखौ मोजाङै नायबानो जाबाय दे जागोन दे आं थासान्दियाव जेबो साननाङा दे होमबालाय आं थांनोसै जागोन दे आयै आं नोंखौ लामासिम दोनलांनि थौ आफा आइयाथ' आंखौ गाबोन बुगोन आं आइनि सनाखौ फाननानै होबाय आफा आं मा खालामनो दा गोरोन्थि मावबाय जेब्ला मालाबा गोरोन्थिनि फिथाइखौ मोननोबो थागथियारि जानानै थानांगौ नोंसायाथ' नोंखौ बुगोन ना बुवा आं बेखौ मिथिला नाथाय आं बेखौ मिथिगौ नोंनि आइया नोंखौ गोसोजों मोजां मोनो बियो साजा होयोब्लाबो नों गनायना लाखानांगोन जिहेथु नों दायखौनो मावबायबा नङा होमबा जागोन दे आं बुजिबाय गुड आइयाथ' आंखौ बुखागोन जेबो नङा गोरोन्थि मावबाय जेब्ला आं आइनि गोसोखौ दुखु होबाय जेब्ला बुजानो थाखायबो आं राजिखा आं एमाव राजानि थाखाय गासैखौबो सहायनो राजि एमाव आबा नों बिसानावनो थानायसै आरो औ आइ आंनि खाफालावनो बिदिनो दङमोन खोमालै बेनिखायनो आङो मादै हाबांमोनावनो थानायसै जुदि गासैबो मोजां जायोब्ला देनां आं नोंजोंनो थाहैफिनगोन आइ खालि नों आफाखौल' बुजायबाय थायो आं नोंखौ मालाबाबो गारनानै थाङालै आइ जोंथ' गामि मोनसेयावनो दं आइ बेनिखायनो टेनसन लानाङा दे आबा आं गाबोन फुङाव फैगोन दे नोंनि आफाजों खेबसे रायलायनानै आं हाफांजों रायलायफैगोन दे नों थाथ'दो दे आबा जागोन दे आइ नों गाबबाय थानांलायलै आइ नों गाबबा आंबो गाबफागोन ना गाबाखै दे आबा आं गाबा नोंल' मोजाङै थाबानो जाबाय रावबो लुबैया आबा गावनि फिसाखौ गुबुननि न'आव थानायखौ गुबुननि न'आव नङालै आं फावगालिमोननि न'आवसो दङ दे नों गुबुन साननांला फावगालिखौ मिथिबाय आइ दे आबा दे उनाव रायलायनोसै आबा औ आइ उनाव मोजाङैनो रायलायनोसै दे होमबा आं थांनोसै बाय बाय माथो खालामबावनो मोजां मोननायनि दैयाव बारजुमबाय जेब्ला सानस्रिखानांसिगोन बोरिसिम सहैनो थाखाय बेनिखायनो आं दा फावगालिजोंनो थाथ'नोसै आंखौ जेबो गाज्रि मोनाला दे आइ नोंनि एमाव आबाया नोंजों जेब्लाबो थाफाखायो नोंजों जेब्लाबो दं